बहरालै जोंहा बेहायनोखा अबायथो सोरनो खेंख्रा खेंख्रि नांगोलाव गोदोनिफ्रायनो नांगोलखा जोंहा उजिजेननायनिफ्राय ज'मोन जाजोबनायनिफ्रायनो ट्रेक्टराव मानो होबावनो बे गैखालाबा ट्रेक्टरानो गैलाबा जोंहा बे जेराव सरखार बाय थायाबालाय माथो जेराव सरखार जों बाहाय होगोन आं गोदोनिफ्रायनो होजेननो मोननायनिफ्रायनो ट्रेक्टराव होफेरखायाखै बहराथ' होनो मोनथाय हिसाबै होनोसै नांगोलनोनो औ आं नांगोलखा गोदोनिफ्रायनो ट्रेक्टरनोबोथ' गोदो होलाबोदों बेसो हालेवनानै जालाबाय थादों आङो हाल मावनानैसो जाग्रा नालाय पास बोसोराव जेबो मावना होआखै नामा प्रमदफोराव जायगा जायगा लामा एसे मोजां जादों लामाफ्रा सिउलि बायदंनो बहर होगोन मानो जोंहा बेखौनो देरहासार खालामगोन मानि थाखाय जोंनिबो मोजांनि थाखाय जोंनि मोजांनि थाखाय आरो ट्रेक्टरनोलाय मानोथो भट होआ जों ट्रेक्टरनो होआहाय जों ट्रेक्टराव जेबो मोनफेराखै आं गोदोनिफ्रायनो होजेननो मोननायनिफ्रायनो ट्रेक्टराव होफेरखायाखै आं साहा दखानसो होयोहाय आयं नै औ मोनथ्रा आङो ट्रेक्टरखौ जेबो मोनफेराखै पास बोसोरनि सिगाङावबाबो आं जेबो मोनफेराखै आं ट्रेक्टरखौ ओंखायनो मोजां मोनाखै औ आं बेनोसो होगोन औ बहरालै जोंहा बेहायनोखा अबायथो खेंख्रा खेंख्रि नांगोलाव गोदोनिफ्रायनो नांगोलखा जोंहा उजिजेननायनिफ्राय ज'मोन जाजोबनायनिफ्रायनो होफेरबायाखैहाय मा जों जेबो मोनाखै पास बोसोराव गैया पास बोसोराव जेबो रन्दै थरन्दै जेबो मोनाखै न'बो मोनाखै जेबो मोनाखै होयो होगासिनो मोनाबाबो नागाराखै सेवलि बायद'नोनो होनोसै मानो बे सेवलि बायद'आ जोंनि वमेन्सफोरनि थाखाय मोजां मावलांगोन नालाय दा जों बेनोनो होगोन बहरखौ 5 बोसोर सरखार जे इउपिपिएल सालायलांनाय नोंथांमोनाहाय अरुणोदय बा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोनाखै नामा सेल्फ हेल्पनिखौ मोनाखै अरुणोदयखौ मोनदोंमोन आरो आं ट्रेक्टराव मानो होबावनो बे गैखालाबा ट्रेक्टरानो गैलाबा जोंहा बे जेराव सरखार बाय थायाबालाय माथो जेराव सरखार जों बाहाय होगोन बहरा आंथ' नांगोलनिखा नांगोल औ बिपिएफआवनो जोंहा बिपिएफआवनो होगोन ट्रेक्टरखौ आं सिगाङाव ट्रेक्टरावमोन मानो होनबा नांगौखिनिखौनो लुबैबाबो मोनाबा दाना सोलायनाय जादों आरो औ नोंथांमोननि ओनसोलाव जेबो मावना होआखै नामा ट्रेक्टरा मावनाया मावदोंबाबो साक्सेस खालायनो हायाखै आरो दखान गला होग्राफोरनि थाखायहाय फैसा मोनो गैया मोनाखै दखानदारफोरनो फैसा होगोन ना मावना जाग्राफोरनो मोनाखै लामा आंनि लामायानो जाबावाखै लामा होगोन होनबाय होआखै लामाखौबो ओंखायनो मोजां मोनथारला ट्रेक्टरखौ नांला जोंहा बेनो बायद'नो होगोन नांगोलाव होगोन बायद'नो मानो नांगोलाव मानो होगोन भटखौलाय मानो होनना बुङोबा ओरै माखासेया गैलाना बारजोब्बाय गैला मोजां खामानि मावाखै ना मावदों आंलाय बोथोर बिसिबावनो हालुवा मावनाय जानायालाय मोजां मावदों ना मावाखै बोरै बुजिबावनो औ दा मायाव होगोन भटखौ नांगोलाव